गासै 18 जन बेयो मोनसे गावनो हारसिङै मोनसे जारिमिन 18 जन एनडिपिनिफ्राय साबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सास्नि इउडिपिएफनिफ्राय साथाम आरो जों दिनै सासे जयेन्ट एक्सन कमिटिनिफ्राय सानै आरो सासे जों बारग' एमपिखौ लाबावदोंमोन सानसुमा कुमार बसुमतारिखौ लाबावदों गासै 18 जन जों हाबबाय राजनाथ सिंहनि जिथु कनफारेन्स रुम बे कनफारेन्स रुमाव मोजाङै हाबो 30 जनसोल' हाबो जों 18 जन हाबनानै होबाय जायगाफोरा जों ओंखारा जों बे ओंखारा खारन जोंहा मोनसे बिराद गिदिर थांखि लानानै जों फैदों जोंनो सलिउसन नांगौ हाजार माने बोसोरजों बोसोर सत्य जानाय नासयजानाय बेबायदि मोनसे बिखासियाव गोरबोआव दिनै हाबनानै थानाय बे बाथ्राखौ जों दिनै बुंगोन भारत सरकारनि सिगाङाव राजनाथ सिंहनि सिगाङाव आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनि सिगाङाव जों बुंगोन बिनि उनाव गावसोर साबेसे ओंखारगोन बेखौबो जों मिथिला बे रायज्लायनायाव दिनै राजनाथ सिंहआ गावनो फैनो गोनां जाबाय सर्बानन्द सन'वाल चिफ मिनिस्टारा फैनो गोनां जाबाय चन्द्रमन पाटोलियाबो फैनो गोनां जाबाय आरो बिथांमोननि माने भारत सरकारनि जों अफिसियेल गोजौ थाखोनिफ्राय चिफ सेक्रेटारिनिफ्राय माने हम सेक्रेटारिनिफ्राय आरम्भ खालामनानै बिथांमोननि स्पेशल सेक्रेटारि माने आरम्भ खालामनाय गोबां दिनै दैदेनगिरिफोर थाबाय आसामनिफ्रायबो दिनै माने बेरुकास्ट्रि बिबानगिरि चिफ सेक्रेटारि माने पलिटिकेल सेक्रेटारि गोबां बिथांमोना थाबाय जोङो बै सावरायनाया ओरैबायदि मोनसे मोजां थासारिनि गेजेराव जालांदों बेखौ नायोब्ला जों बे जेब्लानाखि सावरायबाय बेखिनि समाव दिनै भारत सरकारा खुनु दिना बर'फ्रा नोंसोरो रायजो मोननाय नङा होननानै बुंनो हायाखै नोंथांमोना बर'लेण्डनि जेंनाखौ दोनथ'नानै गुबुन जौगाखांनायनि गुबुन रांखान्थिनि बाथ्रा नोंथांमोननि फरायनायनि इडुकेसननि समस्या बायदिसिना हा हुनि समस्याखौ जों रायज्लायनो रेडि बेबायदि होननो हायासै दिनै जोङो बे रायज्लायनायाव दिनै आलादा रायजोखौ बर'फोरनो नांगौ आरो बै दाबिखौ जों दिनै आलादा रायजोखौ लाफानानै गासै मोनथामल' जोङो दिनै डिमान्ड होदों मोनथामल' मोनसे जाबाय मा गोलाव समनि बर'फ्रा नागिरबाय थानाय हास्थायबाय थानाय आलादा रायजोखौ समाधान खालामनांगौ सेकेन्ड दाबिया जाबाय मा प्रप'ज बर'नि बाहेरायाव थानाय गुबुन हारि जोंनि बर'फ्रानो प्रप'ज बर'नि बाहेरायाव गोबां दं जिहेतु बिथांमोननिबो पलिटिकेल बिथांमोननि हा हु आरो कनस्टिटिउसनेल राइटआ एनसिअ जानांगौ होननानै जों दिनै बुंबाय बिनि उनाव थाखानाय दाबि हिसाबै कार्बि आंलं आरो डिमा हासाव बै हाजो ओनसोलाव दिनै बर'फ्रा एसटिनि स्टेटास नङा बिथांमोननो एसटि स्टेटासखौ होनांगौ गनायनांगौ होननानै बे मोनथामल' दाबि आरो दिनै नोंथांमोना बेखौ कुइसन जानो हागौ बे बर'फोरनि जिथुनि सोमावसारनानै रायज्लायहैनाय पलिटिकेल लेभेलाव मानो मोनथामल' दाबि लाखो बेखौ दिनै गोबाङानो सोंदों जोंखौ जों बुंबाय जे जों बेबायदिनो गोलाव जुदि दाबि होयोब्ला सिगाङावबो दुलाराय बर' फरायसा आफाद अफिसनि समाव 92 सेप्टार अफ डिमान्ड बेखौ दिनै गथायदोंमोन जेबो जायासै इनक्लुडिं सेपारेट स्टेट जेबो जायासै खिन्थु जोंनि बाथ्राया जाबाय जों बुजिबाय बेबायदि गोलाव नांला बसा जुदि दाबिखौ जुदि होयोब्ला भारत सरकारा बड'लेण्डनि समस्याखौ दोननानै गुबुन आलादा जेंनाफोरखौ रायज्लायनो बुंनो नागिरगोन बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो एजेन्डाखौ लानानै जों सावरायनो होननानै जोङो आवगायबाय आरो दिनै बेखौनो जों स्पष्ट भाबै भारत सरकारनो बुंनानै होनो हाबाय आरो बे समाव ओरैबायदि बिथांमोना खोनासंनो बायथ' जाबाय दिनै बेखौ खोनासंनानै राजनाथ सिंहआ मा बुंदोंमोन जे नोंथांमोना जों सावरायनो फैदों जोङो वेलकाम खालामो नोंथांमोना कन्टिनिउ खालामदों नोंथांमोननि जिथुनि जेंना बड'लेण्ड जेंनाखौ जों जेरैखि जाया सावरायलांबाय थादों जोंखौ समाधान खालामनानै बुंनो गोनां जाबाय भारतनि माने आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालाबो गुबुन निउस पेपार बायदिसिना दिनै टिभि इलेक्ट्रनिक्स मिडियाफ्राव बायदिसिना जेंना बायदिसिना ओंखारदोंमोन जे आलादा रायजोखौ लानानै आलादा रायजो सेपारेट
हायाखै डेभेलपनि बाथ्रासो सावरायदों होननानै बुंलाबाय जानांगौ आफादा जोंनि मानसिफ्रा बेखौनो नंगौ नामा होननानै सानदोंमोन बेखौनो नंगौ होनना सानदोंमोन खिन्थु आसामनि चिफ मिनिस्टाराबो मोनसे खोथा बुंदों जे भारत जोङो माने दायो बिजेपिनि सरकार मोदीजीनि जिथुनाखि भिजन बेखौ लानानै सबका साथ सबका बिकास बे थांखिजों आसामावबो जों दिनै गासैखौबो लानानै जोङो मोनसे गिदिर आसाम दानो बृहत्तर मोनसे आसाम दानो होननानै बुंदों आरो बृहत्तर आसाम दानोब्ला जोंनि बर'फोर इन्डिजिनियास ट्राइबेल मानसिफोरखौ गारनानै खुनु दिना जों दानो हाया होननानैसो बुंदों दा बेबायदि खुनु दिना माने सेपारेट स्टेट जानाय नङा सेपारेट स्टेटखौ लानानै रायलायाखै होननानै जोंनि बेसेबां माने खौरां बिलाइफ्राव ओंखारदों बेफोरो सैथो नङा गोरोन्थि दिनै बे सावरायनायखौ कन्टिनिउ खालामनो थाखाय बिथांमोना दिनै जोंखौ बुंदों नोंथांमोना रायलायलांबाय थादों जोङो नोंथांमोननि समस्याखौ समाधान खालामगोन होननानै बुंनायाव जोंबो गोसोखौ गोजोनदों जोंनिफ्रायथ' समस्त बुंजोबदों गासैबो बाथ्रा बुंदों हाबुनि बाथ्रायानो जा शिक्षानि बाथ्राखौनो बुं दिनै जोङो सोबख'जानाय नासयजानाय बे ट्राइबेल माहारिफ्रा बोरै माइनरिटि जालांदों गोबां जोंनि हाया दिनै सिकिउर नङा बर' जाथिया सिकिउर नङा राव हारिमु सिकिउर नङा बेफोर समस्त बाथ्राखौ बुंनायनि उनाव भारत सरकारनि बाथ्रा बुंनो जे नोंथांमोननि गुदि बाथ्राफोरखौ जोङो दिनै खोनासंबाय आरो बेखौ नोंथांमोननि जिथु डिमान्ड बे डिमान्डखौ जोङो गनायगोन जों मोननै डिमान्ड होबावदों आंनि सावरायनायाव मोनसे जाबाय मा जिखुनु उननि सावरायनायफ्राव पलिटिकेल लिगेलनि सासे जिखुनु केबिनेट रेंकनि मानसिया माने पलिटिकेल लिडारा दिनै सावरायनायाव थाफाथारनांगोन राजनाथ सिंहआ जिहेतु भारत सरकारखौ नायनो गोनां जायो बेनिखायनो जों बुंबाय नोंथाङा हायाबाबो केबिनेट रेंकनि सासे होनांगौ होननानै आरो जिथुनाखि सावरायनाय बे सावरायनाया मासाव हायोबा खेबब्रै आरो हायाबा खेबसे होनना जों डिमान्ड खालामदों आरो जों बेबायदि डिमान्ड खालामनाय हिसाबै बिथांमोना बायदिसिना सिन्था खालामदों मैयानि मोनसे पेपार बे पेपाराव माने सा सानजा भारताव आरो बे आसामाव थानाय उग्रपन्थीफोरजों रिभलिउसनारि ग्रुपजों सावरायनो सासे दिनेश्वर शर्मा होननाय इन्टारलिकुटर बिथांमोना बानायनानै होबाय बिनि सिगाङाव पिसि हालदार होननाय सासे इन्टारलिकुटर दङमोन बिथांनि गोसो गैयै दिन्थिनाय बिथांनि जेबो बर'फोरनि जेंनाखौ समाधान खालामनायनि जेबो गोसो दिन्थियाव जोंनो बेखौ नाङा होननानै बुंनाय लोगो लोगो दिनै दिनेश्वर शर्मा होननाय सासे इन्टारलिकुटरखौ मैया एपइन्टमेन्ट खालामनानै होबाय जों बिथांखौ बरायो बिनि अनगायैबो जिहेतु बिथाङा सासे बेरोक्रेट आरो सासे आइबिनि डाइरेक्टर बिथाङा पलिटिकेल डिसिसन होनो हाया बे रायलायनायाव जेरैखिजाया जोङो केबिनेट रेंकनि मिनिस्टार सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मिनिस्टारखौ जों सासे नांथारगोन होननानै जों डिमान्ड खालामदों नङाब्ला जों सावराया जों खुनु दिना सावराया आरो दिनै आं बारा गोलाव बुङा जोंहा गिदिर आलासि दंबावो गुसुं खालामाखै नोंथांमोना बोथोरजों जुजिनानै दिनै फैबाय गनो मोनाखै दिनै जोंनि अपोजिसनफ्राथ' जों जुजिखादोंआनोसै बोथोराबो जों जुजिदों खिन्थु बे बोथोराबो सप्तासे हाबा थानाय बोथोराबो दिनै नोंथांमोना जेरैबायदि ओंखारदों बेखौ फेलें खालामबाय मिथिंगायाव जों जेननांगौ मिथिंगायाव जों जेननांगौ आरो बेखिनिखौ बुंनानै आङो आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो बे बेखेवनाय बिबुंथि एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय बर' बिमानि जय बर' हारिनि गोजोन्थों